नै लोगोफोर भिडिअ'आनो गैया ओमफ्राय मालायनि भिडिअ' खावनानैसो आरोना बियो बिबारखौथ' खावनोबो मोना बिबाबो हरजाया बेखायनो भिडिअ'खौ खें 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 बिहरनानै हरबाय नै बिनानावा दाख्लैनो हरदोंमोन आरो बारथारदों खोमा दाख्लै आं जोंनाव बिसिनाव थांबा बियो हास'नानै आराम माने फिसा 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 जाबायमोन आरो बेखौनो आं सोंहरगासिनो बारबाय नामा होननानै माने नुबोखाबाय नालाय बारसिगोनखौ मिथिखाबाय फिसा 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 जानानै दंमोन आरो ओमफ्राय दायो नै मालाय बेफ्रुजोब्बाय बारजाथारोबो बिबाबो हरखाया जि गाज्रिखा फांसे फांनै बिबाय बायो आङो हरथारा किरपिन बिनानाव बिबारनि किरपिन जा अन्थाव हास'नोबो रोंलायथारबाय ओमफ्राय गोजौआवबो नालाय एसे बारसिनो आरो ना साफानो नै खेबस्रांनानै हरजोब्बाय आरो आंनो बारो बेखौ मोजां मोनो आङो फिसा फिसानो सदाबाहार बारबाय थायो नै ओमफ्राय माबा माबि दंबावोमोन बिसिनाव बेखौल' हरबाय आंनो नै बेफोरखौ लाबोगोन आं बिनानै खें खें बिखादों आं हरा गाज्रिथार आंनो हरा बोरैबाथार बिनानावानो नखिलानि बाबा मादैयानो नखिलासो नै बेबो फिसा दंलायो जावैलायनाय पिटुनियाम नै बे बिबारखौ आं गायफेराखै आरो बिसोर बिराद गायो बिदिखौ गांलाब बारो मोजांबो नुयो वाह ओमफ्राय नै बेसो आंना बिदि जानानै दं आरोखि ना मालायना बारफुनानै बेफ्रुनानै दङ आंना बिदि जानानै दङ दाख्लै फैजेननायनि भिडिअ आरो दाख्लै फैजेनबा बिदि जाबायमोन ओमफ्राय आंनाबो दायो बारसे बारनै बारनो नागिरदों र' थ' बेखिनियानोसैमोन लोगोफोर आंना बिबारानो गैया ओमफ्राय ओंखायनो बिनानावनिखौनो होसाबबाय आरो